তিনি TWF बिसिब्रै नि आचायमानि साल ओ साल नरक सावैनो सिनि सिमना ब्लक कमिटी TWF संग कायसा पान्दा संजाजाखा पान्दानि बरमगोनां सभापति सिमना ब्लक कमिटी TWF नि प्रेसिडेंट कमला नवातिया देबरमा जोंबाय ओ हाया साखाव आसुंजाक जत लीडर्स न आं वाइसेबायनो सासेबानो बरनो बेलेखनो हामबाय ते स्पेशल भाबे नरनो जतनो न हामबाय मारियो जे तिनी बुरै बदल बुबाग्रानि नामजाक TWF ओ मथाबाय फोरोंजाक सिनि जत बुक संनो आनि खाकसांमान ते हामजाक मुयाफोर तिनी जों ओ हेजामाना कम्युनिटी हलो जे फाइमानि और जे जों BC वाइज पाल खाय जों और सराय एकदम सुवाय सिनि TWF रखनो जों बेसेबां आचु जाक नगो आं खायो ते आं आचु जुदिबा वानसुगो जे तिनी और जे फाइनाय सिनि TWF नि आदमरो बुबाग्राना हामजानाय रो बुबाग्राना लगिरिनाय रो तिनो जागा मुंसा माननानै बागै फाया जों जत ओ जागाव फाइमानि मेन नाहारमु उनखा जों दफानो हामजागो बुबाग्राना लगिरिबै सिनि दफानो भियगनानि बागै जों तिनि फायलाय जों नायना थाखाय गोबां राजनीतिक बदल और तिनी जुदि BJP नि मीटिंग को गाय ओ जागाव BJP रंग के ताम साब्र नरनो वाक तो बुंद्रिनाय नरनो सुबिदा रिनाय नरनो लोन रिनाय मुंसा रिनाय नि बरं मीटिंग माप तुगो आगी CPM रखनो बसुंगो माहायनो नुगो जे ननो याखनि बसलानो चाकरि रिया जुदि मीटिंग फायांकाय नों मीटिंग फायांकाय ननो रेगा खलायरिया नों मीटिंग फायांकाय ननो वाक तो पुन एकबानि नक जों सिलेक्ट खालायग्ला अमहायगे बर मीटिंग मातुगो सेम कांग्रेस को को अमहाय जों मानै फुनुलाय लुक फुनुलाय राजनीति खाई जों ते इंलिया सिनिति प्रसारो जों तिनी ओ जागाव जों जे सुवाय सिनि बुमा बदल हायगो सिनि TWF रखनो जों जे अर नुकमानि नर बखा खुलगै जे अर बुबाग्राना हामजागै जे तिनी बुबाग्रानि चबाव नाहारै बुबाग्रानि हिमानि लामाव नर जे तिनी अर फाइमानि नरनो बेले केनो हामबाय मारियो हाय स्पेशल बाबे अम हायखायनो जों दफानो हामजागमानि प्रमाण हायगो मारि अमनो कुबुइ दफाना हामजागमानि मारि जेटा जों मानै लुक फुनुयावै जों तिनी अजागाव फाइमानि बाय तिनी जों त्रिपुरा हाव जतनिस्लाय प्रब्लेम जतनिस्लाय केबें मुंनुक जामानि हिकाय जों ओ हाव आचायै ओ हानि बसा अंगैचों ओ हानि नकफांचों ओ हाव 184 जना सिनि महाराजा रक सिनि बागै चबा खायलांका जोंनो ओ तंथाय जागा रिलांखा गोबांबा राज्य बाय गोबांबा देश बाय सिनि महाराजा त्रिलोचन चंद्रक महाराजा वीरेंद्र किशोर चंद्रक महाराजा राधा किशोर माणिक्य चंद्रक ओ हानो मुथां नारनानि बागै बरक चबा खायलांका पाइखागो सिनि जे महाराजा रुल खायलांनाय सिनि महाराजा वीर विक्रम बबती प्रसारनि बागै बेलेखेनो वानसुगै सामुं खलायै जोंनो अ तंथाय खलांमानि तिनि चिनि त्रिपुरा हाव राजतंत्र चलिया फानो चिनि महाराजा वीर विक्रमनि बुसु ताबु जों जबनो महाराजा हिनि रिंनाय हायगो जों बनो बुबाग्रा हिनि रिंनाय ঠিক আছে রাজতন্ত্র করিখা
और गणतंत्र चलो हाइफानो जों बनो बुबाग्रा हिनी रिंगो बनो चिनी महाराज बनो चिनी इमां नो मुख थांखायनानि बागैबो ओ जागाव चबा खालाय दंमानि जों लुगै दं ओ चबानो ओ इमांनो जुदि जों मुख थांखायनानि हिंखाय बुबाग्राव सायसुंगो मानिया आबुनि बागैनो बललगि नांगौ थानसा नांगौ एकता नांगौ ताइसिंगो आनि सलाय सिगां कगनार चिनि बरम गोनां येम साका जे लादाखो जे रोमान स्क्रिप्ट बाय सिनेन बागै बरक दाबि खालायमानि चिनि सलाय संख्याव अनेक कम बरक प्राय 2.5 থেকে 3 लाख से बंनि आरो जोंहाय खुंथाय बारानो किन्तु बरमो तिनि रोमान स्क्रिप्ट हाय इंराजी बाय सिनानि बागै नोटिफिकेशन नंकरिनिका सेंट्रल गवर्नमेंट सिनिति प्रसारकनि बागैखाय ताबुको चुप कुनु कायसा रा शब्द गृह जों जे आसे सिरिखगै फेमेनि ओ जे रोमान स्क्रिप्टनि बेपार अब तागनि सिमिया अनेक गोजाम सामुं दंमोन तांगै रिजागिया कारण कायसानो निनि ति प्रासानो केबेंगै दंगो आरो जों रोमान स्क्रिप्ट नांगिया बांला स्क्रिप्ट से नांगौ हिनि सीपीएम नि जरावंग बांला खायरिका ताबो बीजेपी नि सरकार चलिगै दंगो जोंहा जागो एकर्ड खालायनो बागै जों आसुकजा ताबो खै बीजेपी नि लीडर्स रो खायगो एमएलए मंत्री रो खायसाव हि देवनागरी से नांगौ तिके चिनिति प्रासादनि बिसिंसे अमाहाके का सलाय दङ हुकाय बाहायखे चिनिति प्रासादनि इमां मुख थांनायबा आवसे जतनि सलाय प्रब्लेम दिनै त्रिपुरा राज्य जतनि सलाय 30,000 हर चुङै दंमानि दाबो आबुंखा इलिगेल माइग्रेंट बेआइनि विदेशी बांलादेशी बरकसिनि हाव फायै बरक बेआइनि बागै दङै दङ बरक नरनानि बागै केंद्र सरकार साख्लाय रिखा जे 30 दिननि बिसिं फायदाय अ मासनि 20 तारिखनि बिसिं बरक नायतुगै कारिवै बांलादेश फिरगै रहरनानि ताइसिं साखनाबले चिनि बरम नां इएम जे अ जागाव सिककनो से सिकक रमनि हिंसानानि गाव ते सिनाय हैदा जे ओरो रूल खाई दंनाय मुख्यमंत्री থেকে आरम्भ खाইते बाकी अन्यान्य मंत्री दंनाय र जतो से बांग्लादेश नि हिंगाय बरक रुरुतुकनो बांग्लादेश नि बरक साबाहिने आबुनि बागैनो पॉलिटिकल पावर राजनैतिक क्षमता आबो चिनि यागो फायनानि नांगौ कारण जों ताबो गणतंत्र देश एक डेमोक्रेटिक कान्ट्री हो जों ताबो दङै दङ अ जागा राजतंत्रया और गणतंत्र चलियै दङ गणतंत्रनि रायदा तामाबा गणतंत्रनि रायदा गावबनो जे बरक गोबां बनो रूल खायो एगो बनो नायकलो बनो चालो तिनि त्रिपुराव जदिनो राजतंत्र तो गांखाय अब खलायदे मान खामु जुदि त्रिपुराव 60टा विधानसभा सीट बिसिंग जुदि तिप्रासानि बागै 40टा खाटिजाक ते बाकियो बांग्लादेश नि बरक फाइनारनि बागै जुदि खाटिजाक गाय अ 40टा नि बिसिं जों जुदि 30 नि एबा मानखांगाय 30टा सीट नि सिलाय जों मानखांगाय जों दिनै बांग्लादेशनो सायै दिनैनि बिसिङावनो नायतुगै कारिवै कायसा जागा तनिवै 30 दिननि सिगाङाव जों बांग्लादेशनो पुशबेक खालाय रहरमान दङ किन्तु तिनी निनि आनि पॉलिटिकल पावर ततम गरै तांगै गरै 60टा सीट नि बिसिङ तिप्रासानि बागै खातिजाक मात्र 20टा पिया ताकलाय एके लाय थांनाय विधानसभाव 2023 जों एके बुबाग्रानि तिप्रामथा साब्रुमनि जे जनरल सीट जितेंद्र चौधरी बाचामानि आ सीट चिनि तिप्रामथानि कैंडिडेट लियानि बागै ब आरनि कप्लाय ताबो विधानसभा 21 जन तिप्रासा दङ गे साबनि संख्या बां जारा तिप्रासाया
আবনো হিনো পলিটিক্যাল পাওয়ার রাজনৈতিক ক্ষমতা जों आबोनि ताबो तामनो बेसे इम्पर्टेन्ट लिरना नांबा पराशुना जों दिनै बोसाबोदै बोसोरावनो फरायना नांनाय जों सायमाना नांनाय गणतन्त्र तामोनिहिन पलिटिक्যাল पावार तामो राजनैतिक क्षमता तामो आमो काहामकै सिना नांनाय बाक्सा कलेजआव परे फानसे इउनिभार्सिटी परे फानसे ओ बिषय रत्न काहामकै बुजिसुगिया राजनीति नेतारक तामो खायदं मैक्सिमाम चिनी चिरायरो मास्टार डिग्री फानना हार दंथों मैक्सिमाम चिरायरो पॉलिटिकल लेके बा राजनीतिक नि बेपार रो बुझिया यदि पॉलिटिकल साइंस सब्जेक्ट होगारके बस बिसे बुझिनाय आबुनि बागैनो जों ओ पॉलिटिकल हेके बा राजनीति नि जे पावर आबो जों मानानि नांगौ जों जुदिनो फैक्टर हेको त्रिपुरा राज्यआव जों त्रिपुरायाव थाताबो 13 जना एमएलए दङ যদিও বিজেপি বড় 32টা মাইয়াওই 25টা মানকে আগে বড় সুন্দর সামুং নাংখামু আবুনি বাগৈ হয়তো जों যদি অজাগাও ফ্যাক্টর গুইতং মানখাকে চিনি ত্রিপুরা সাবানো মুখ্যমন্ত্রী গুই মানখামু আজরাওকে চিনখানি পাওয়ার তংখামু কিন্তু তামনুকজা जों অজাগাও ও রাজনৈতিক পাওয়ার গরিনি বাগৈ जों দিনি মগুই মাতংলাयो সিরি খগুই মাতংলাयो जों जे चिरिखौ बांलादेशी गो बैक हिनै रैली खायलायो सामनो सानानो जों हावानो सानमा हायखलायो ओ जागानि मुख्यमंत्री संनो सानै बांलादेशी गो बैक हिनै बरनो सब बर जतसे बांलादेश मा थांबाय देते बर सारे सानो जों आबोनि बागै सेंट्रल गवर्नमेंट के केंद्र सरकारनो जों प्रेसार मारिनाय जागौ जों नांगाय सरकारनि तिसाय फैनाय दा प्रब्लेम दङ कुनु प्रब्लेम करै जों तिसाय फैनाय रेडी दङ अब जे कुनु समयाव मानो तिनि जे नरम अमहायके थानसाके तिनि अजागा फाइमा हायनो जों जत तिफ्रासा थानसा मा दंलायनाय जानि जानि बेदेक खुलक लायो बुबाग्राना जुदि लानसान हायगा बुबाग्रानि सामुंनो जुदि देरारिना नायखांगाय आबो निजिनि याकुंगनो गुदाल बाय तानमासुक लायनाय कारण ताबुको बुबाग्रानि थानसाव बरक गोबां हिरिसिं मानसुकुइ दंफानो गोबां मा बरक रगनो ताबु बुबाग्रानि बिरुद्धे सामुं तांगि दंको गोबां मा तिप्रासानो बुबाग्रानि हानिया सानाय दंको किछु बुफ्रु थानसांनाय बुफ्रु जों सिनि अधिकार माननाय सिनि बरम गोनां साबजुनार चेयारमेन परितोष देबबर्मा थाका जे थानसा ना थानसा ओ थानसा बुफ्रु फायनाय थानसा गरैगाय केबो कुनु दें सापानो मानगला तिनि त्रिपुरा राज्यआव जे बुबाग्रानो गिरिजागै दंमानि बुबाग्रानो जे नायसिगै मा दंलायमानि आबोनि कारनके बुबाग्रानि लगिओ 100 नि बिसिंग त्रिपुरा सरक एटलिस्ट 70 जना दङ ताबो आबोनो गिरिजागै दं जों आबोनो बिसिगांनि सालो ओ थानसानि मारिनो तेबो गुवार खाय तलांमान खांखाय फायनाय सालो जों त्रिपुराव तिप्रामथा बुबाग्रानि लिडारशिप जों जुदि फैक्टर रुंगै बासायमान खांखाय आज जराव सिनि बुबाग्रानि पावार बुबाग्रानि फान आफुरसे नुकजोंनाय बुकुकसं नरक जुदि लगिरि दंखांखाय अबশ্যই सिनि बुबाग्रानि जे इमां जे त्रिपुरा हारि त्रिपुरा सारावनो थांनानै हिनि जे बो इमां नुकमानि आ इमांनो मुख थांखायनानै आबोमत एकमात्र सम्भव जों त्रिपुरानि जत त्रिपुरासा जों थानसाखाय बनो लगिरि खाय गायसिसे आबो सम्भव बुंनाय एसारा कोनो दिनो फानो तावान सुखदि जों सावै मानो त्रिपुरा राज्यआव गोबां मा राजनैतिक बदल आसायका गोबां मा पावार फायका रुल खायका ओ जागाव शासन खायलांका ताबनुक जागासो बेबा त्रिपुरा सारनि हुकुमुनो ओ जागाव दिमुलाइज थायकेबासो त्रिपुरा सारनि हुकुमुनो बे बादनो सेस खायसि माने जों नुजागै दं चिनि बुबाग्रानि मायं कराय खामानि थाय आस्ट्रबल रत्न तिनि स्वामी विवेकानंद खालायमा रक नुबाय थादियो गोबां मा ज्वलंत उदाहरण
example rijangnaय गोबाङानो दङ তিনি ত্রিপুরা মথা দङै চিনি बुबाग्रानि लिडारशिप ও কয়েকদিন সিগাं লন্ডনে थाङै চিনি ত্রিপুরাजों চিনি ত্রিপুরাसारनि कालचार रोजाबुं मोसाबुंनो जों आरो फुनुबैया तामुसा ত্রিপুরাसा लिडार रक तामुसा যারা बुबाग्रानो हामजागेरो साबो बुबाग्रा एडिसिनि रानबाय लंडन थाङै बेराय दङयो अबाहायखे कक सिलजामुं सिलजाव आरो त्रिपुराव जे न्यूज पेपर नंखर कागज पत्रिकाव अब तो बेबार न बुबाग्रानि बिरुद्धे बर'बा अमाहायखेनो सियो जे बुबाग्रा एडिसिनि रानबाय लंडन थाङै बेराय दङयो आरो चिनि बुबाग्रा लंडन थाङै बेराय दङया चिनि ত্রিপুরাसानि कालचार सारा पृथ्वीनि बरफनो फुनुगै दिनै बुबाग्रानि लिडारशिप त्रिपुरानि ত্রিপুরাसारनि कामुंचुं मुंचुं दिनै लंडन फुनुगै नांगा आबो केबो खा खायलांका आगियो केबो फानो खायदाय करे दाखर बुखरो ओनलि बुबाग्रा खालायो काबरो तामनि बागे आसे मुसुलायखाबा नों जुदि खालायमाया हांकाय नों बिनि समालोचनाबो खायदि ताखायदि जे जागाव चिनि बुबाग्रा बो मिया हरबो लाइफ खायसाका बो एडिसिनि ताबुबो बिनि एमडीसी नि रां खक साफान एक्टिविटी साया बो मेडिकेल एकेबा ट्रेवलिंग अलाउंस बो नाहाया बो फातर थामानि जतो सब फ्लाइट नि बाराबो ताबो खक साफान नाहायो हिनि बो मिया लाइबो खाय मासाका काबु कि बुइनि बसंनि बरक दे चिनि बुबाग्रानो सेजारि कक साबा निनि बसंनि बरकनो सावो तामनि बागै सा शुद्ध राजनीतिक फायदा नाहानाय बागै शुद्ध राजनीतिक थुंनानै बागै बुबाग्रा मिया सावो आं भबिष्यतबो थिनांगबो एडिसिनि रां खकसा नाहारग्ला जे कुनु जागा थानानै फायदानि बेरायनानै पेट्रोल पायनानै गारि भारा कुनु दिन फल बुबाग्रा एडिसिनि होते रां खकसा नाहाया ताबुबो ते भबिष्यतबो बनाहारग्ला बिनगे आसे रां फैसा खमनि थांगाबा आबनो जों हजाक नानाय दाखरो बुखरो बुबाग्रानो महिला थेबानानि बागै गोबां मा बरग्र कायजोबै दङ नायगलै दङ जों बुबाग्रानो जत्न खायतनानि निनि आनि दायित्व अ दायित्वनो जों मानै खोनैबाय ता पायजागनि बुइनि कक बाय डायलग बाय बुंनि बक्तृता बाय ता पायजागनि चिनि बुबाग्रा चिनि इमां ओ इमांनो जों मुक्तां खायजा थाका अंकाय बुबाग्रानो जों खाक वार बायखे हामजागै मा दंलायनाय तिनि जेबाबे नरक जागाव फायका मुंसा मानै माना आसै फाया नरक तिनि अर शुद्ध बुबाग्रानो हामजागै चिनि बुबाग्रानि जे DWF नो संसारि मानि अब बिसि ब्रुम ब्रुम खायजागै दङ ओ बिसि ब्रुम ब्रुम खायमानि पान्दाव तिनि नरकराव फाय अबनो प्रमाण खायका जे इ जों बुबाग्रानो हामजागौ जों मानै खोनैनो हामजागिया हायफानो चिनि बरम गोनां इएम साविकलांगा दासिंगो डेट रिखा जे बुबाग्रानि हामजागमानि मारि फायनाय सालो अबश्य जों माननाय नरकनो साख्लाय जागनाय तिनिनि अ फाउंडेशननो सालो फायबा हायनो जों फायनाय सालो तेबो ग्राक आंदोलन जे बर बुबाग्रानो मान सन्मान रिया जे बर बुबाग्रानो अपमान खायका से डीएम उनुकुटी तरितकान तिचाकमा बनो जुदि आरनि साजारि अंकाय जों चिनि सिक्ला बदल YTF मारि रिरि जाथंगो 9 तारिखनि बिसिं कुनो एक्शन करि माने जों सारा त्रिपुराव फुनुगरिनाय चिनि त्रिपुरा सारा बुबाग्राना बोसोर खामजाक जों आबो प्रमाण खारिनाय दाखरो बुखरो आर बांलादेश रत्न नायै रुतु रुतुगै कारेवै अरनि रहरनानि बागै जोंबो कक्तिसाय दङ जों चियारनो तरजा गैया जों कुनु चियारनो तरजा गैया जों जुदि चियारनो तरजागै दंखांखाय नर मुइदुखायनाय दि जून मास 30 तारिख 2021 नो आं मन्त्री दाबुतो मन्त्री आफुर MLA अनेक बेतन चावै दङ मांखामुं आ जरावनो बुबाग्रानो लगिरिनाय
আমতে এমএলএ সিট কোনো দরকার নাই হানি ইয়াকারে কাবুজাক তাবুক ব রেডি দङ যে দিন বুবাগরা সাও নিনি মন্ত্রী সি ইয়াকার দে जों দফানি বাকে সে কিছু আদিন মন্ত্রী ইয়াকার নাই কোনো প্রবলেম করে जों কেবল কিরিউই রাজনীতি খায়া जों राजनीति खालामनानै अ जागा रां पैसा आजाना बागैया जों राजनीतियाव या फैसा माने मेन उद्देश्य अंखा जों दफानाव मोथाङै मालाय हांखाय साक साक पानो केरेसिन लुइफान थैलायनाय तब दफानाव मोथांलायनाय जदि गुबै न दफानाव मोथांनानै न हिनै सिरि खगाय दंखाय फायदि जों बजतन रेडि जदि प्रशासन बांलादेश सिनो रखलाय हांखाय जों जतन लामा नखरै जों सेरे खलायलायनाय नरक रेडि दा रेडि हिकाय जों बेबाग न बांलादेश रिफानने बागै रेडि न जों बाहायसे जों केबल किरितंया जोंरो मन्त्रि दखा हांखाय मानिक साहा जों बिरुद्धे कक साराय आमतैया जोंनो नांखाय जेफोरबान जागारि हतों जों आमबाय कष्ट नांजाया खावो जों बुखा खुलौै सामुंखायो फाइनाय सालाबा बुखा खुलौनो सामुंखायनाय जाखुरो बुखुरो नरक आमसि मुति दारक तन्दी जोंनो हामजाया पानो बुबाग्रानावलाय जों लगे मारिलायनाय ते बुबाग्राना मा हामजालायनाय आमसुनं सितुं दिनैनि प्रग्रामाव जारा फाइनाय रक मा फारानि समान रक जनरक जतन बेलायखानो हामबाय अमा हायखानो बुबाग्राना हामजामानि मारि हुनुगुइ दनेदि सालसा नायख्लाय दंनाय जोंनो अबश्य आशीर्बाद खालायनाय बुबाग्रानि बिसिंतै आमनो सिबिनो जों खाव पयत कनेदि आसिकाय बुबाग्रा नरनि बागै जथेष्ट हामजा मुं बिनि खावते बिनि फारि फान फायनाय आमसुनो सितुं TWF आयोग लक्थुं बुबाग्रा आयोग लक्थुं तिफ्रासा आयोग लक्थुं जतन हामबाय खुलुमबाय।